akan menolak itu. Sini itu saya bilang ke ini apa yang mana yang usah ke karena tadi ambil bangsa sehingga orang bersegeranya kerajaan ini Zila Akiri Musi Giri Sondroboro yang terlalu tidak Reha Kari Manila ada Budora Poro Kiri Mabita Panjaya Fati Manila Akiri Manila Poro Kiri Kiri Mabita Musri Konesyam Boro Bintang Reha Kari Panjaya Fati बेवहायनो जौसाङाव जिरायनाय जोंहा गोबां दङ गेदेमा सुबुं जोंहा धीरेन्द्र रामसियारि जोंहा बिदा गेदेर रिटायार्ड फोरोंगिरि हेडमास्टार जोंहा नागेश्वर चौधुरी दङ बिदा गेदेर आरो आदा एसे नामखौ एसे केशव बर' गोबां बिदिनो जौसाङाव जिरायनाय जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव जोंनि बैसोगोरा नोगोरारि बिथांमोन आरो बे जथुम्मायाव बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन जोंहा आनसलिकफोरनिफ्राय फैनाय दख'राफोरनिफ्राय फैनाय जोंहा मानगोनां आफादगिरि मानगोनां नेहाथारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोन आरो जोंहा बाक्सा जिल्ला बे नोगोरारि आफादनिनो बैसोगोरानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानगोनां सिबिजाथाव बिबानगिरि आरो सोद्रोमा बिथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरबाय जाहाथे आफा बोराइ बाथौआ जों बयखौबो आलो गोजोनै लाखियो नोंथांमोन बयखौबो आलो गोजोनै लाखियो गोग्गो देहा होयो गोलाव जिउ होयो बयनिबो गोसोनि साननाय हनायफोरा जाहाथे जाफुंसारो जाहाथे बयबो गोसोआव मोनसे सान्थि मोनसे गोसो लानानै बयबो आवगायलांनो हायो बेखौनो आङो अखं गसाइनि खाथियाव आर'ज गाबहोबाय आङो फोथायो जे दिनै जोङो जिउ अबस्थायाव जोङो फैनो हाबाय बर' हारि हिसाबै ओनसोल हिसाबै बेवहाय जोंनि बैसोगोराफोरनि बिथांमोननि अबदान दङ जोंनि बैसोगोराफोरा बै समनिफ्रायनो आबौ आबौनि दिननिफ्रायनो गावनि हारिखौ बोरैहाय जोङो जौगाहोनांगोन बोरै फोथांनानै लाखिनो हागोन बोरै जोंनि हारिमु धोरोम जोंनि आसार खान्थि नियम निथि बेफोरखौ गथाय जोङो रैखाथि होनानै जोङो दावगालांनो हागोन बिनि परिकल्पना गोदोनि मानसिफोरानो खालामदों बिनि थाखायसो जोंनि नैबे अबस्थायाव सफैदों जों बिटिसि मोननो हादों जोङो गासिबो बिथिङावनो दा दावगानो हादों बर' हारिया बुहुमनि बिखायाव मिथिसार जादों आरो जोंनि बर' फिसाफोराबो दा गोबां लेखा फरा गोरों जानानै डक्टर इन्जिनियार जानानै लेक्सारार जानानै प्रफेसार जानानै जोंनि समाजखौ दैदेनदों दा बेनि गुदियाव दङ जोंनि गोदोनिफ्राय जोंनि बैसोगोराफ्रा गावसोरनि अभिज्ञतानिफ्राय जोंखौ होबोनाय जिथु बोसोन बे बोसोनफोरनि थाखायसो जोङो दिनै अबस्थायाव फैनो हायो जायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो दल संगठनफोर जोङो जोंनि गौथुमफोरा राजखान्थि हान्जा देहाफोर जोङो दोङोबाबो जोङो हारिनि गौथुमफोरखौ गारनानै जेबो डिसिसन लायाखै नङा होनबा जेब्ला आन्दलनफोरखौ मोनसे समाव बिराद आन्दलन खालामबाय हारिखौ जौगाहोनानै जोंहा मोनसे समाव आल'सनानि मोनसे पर्याय सफैबाय जेब्ला आल'सनानि पर्याय फैयो जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो सिट बिथांनि बै समाव सिट दङामोन बिथाङा
मोनसे संगठननि बियो दिनै चेयारमेन हिसाबै भारत सरकार आसाम सरकारजों जेब्ला सावरायो बिथाङा बे जिथु जोङो दाबिनाय बेखौ मोनफुंनो थांनायाव हारसिङै जेबो डिसिसन लायाखै मिथिगोना बेसेबां बर' हारिनि गौथुमफोर दङ दुलाराय बाथौ गौथुम ब्रह्म ख्रिस्टियान बा जेमान गुबुन गुबुन जोंहा बर' हारिनि गौथुमफोर दङ बर' समाज बा बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद आबो बा जोंहा बिदिनो साख्रिवाला आफाद आबादारि आफाद बयजोंबो सावरायनानैसो बे डिसिसनखौ लानानै बे डिसिसन फैदों नङा होनबा जोंनि समाजखौ दैदेनबोनाय जोंहा बर' साहित्य सभानि जोंहा गेदेमाफोर गासै जोंहा मा गौथुमफोर दङ बिसोरनि साननाय हनायखौ सन्मान होनानै जोङो डिसिसनफोरखौ लाबोनानै दा जों मोजां मोनसे अबस्थायाव फैनो हागोन आरो बेखायनो जों माब्लाबाबो मावा जोंनि बैसोगोराफोरनि जिखिनि अबदान जोंनि सिनियर सिटिजेनफोरनि जिखिनि बोसोन बेखौ जोङो माब्लाबाबो मावा बांसिन अभिगथा थायो दा दिनै सिनियर सिटिजेन होनना बुंबा 60 बोसोरनिफ्राय जुदि हमोबा 40 बोसोरनि गथ'निख्रुइ मानसिनिख्रुइ 20 बोसोर बांसिन नुबायना नुवा दुनियाखौ 20 बोसोर बांसिन नुदों बियो पृथिबीखौ जुदि 70 बोसोर जाबायबा दिनै फरायबाय थानाय गथ'निख्रुइ बियो 60 बोसोर सिगां दुनियाव फैनानै बे ओनसोलनि अभिगथा दं दानि उन्दै उन्दै गथ'फोरा बे ओनसोलनि जेबो अभिगथा गैया दा बेखायनो अभिगथा गैयाबाबो बिथांमोनाबो जाहाथे मिथियो बेनि थाखायनो बेफोरखौ जोङो बिथांमोननोबो समाय समाय मिटिं बानायनानै समाय समाय जोङो प्रग्राम बानायनानै हारिमुनि आरो थुनलाइनि बेफोरबायदि बिसोरनो जोङो फोरमायलांनांगोन आरो जों जि रोंगौ जोंहा बैसोगोरा आदामोनाबो बुंलांनांगोन आरो बाथ्राफोरखौ नङाबा गोदो बे ओनसोला बोरैमोन नङाबाथ' दा ओरैबायदि जादों जोंनि दिनावनो जोंनि दिनसिमबो दंमोन मास्टारखौ बा साइकेलनिफ्राय ओंखारनाय बिराद लाजियोमोन जोङो मास्टार मोनबा साइकेलाथ' गाखोनदेरबागोन हेन्देलाव हमनायानो जोंहा कन्फिडेन्ट लाङोमोन बिदि मास्टार फैबाय जोंहा साख्रिबाय दाथ' बारा गैला बिदिया साइकेलनिफ्राय नामिनायखौ गैला बारा गाखोनायासो गालांदों साफायनानै मटर साइकेल बे बुस्थुआ जाहाथे जाबाय थाया मोजांनि थाखाय जों मोनसे गोदान सोलिनो हायो बेनि थाखाय जोंहा बयहाबो मोनसे सेस्था दङ आरो जों बोसोरफोरखौ जों हमनानैबाबो होनांगोन आरो रागा जागासिनो रागायाथ' फैयो रागाखौ दोनथ'नानैबाबो जों बैसोगोरा नालाय जों हमनानै दा बेनो बेखायनो बैसोगोरानि फारसेबो जोंहा दायित्व थायो बल बैसोगोरानि सायाव जोङो ओरै बाख्नायबाल' जाया मा बैसोगोराफोरनि फेसिलिटिखौ मोननांगोन दा मोननांगोनबा जोङो नाजागोन जोंनि ओनसोलफोरखौ जोङो बोरै जोंनि बेसिक फेसिलिटिफोरखौ जोङो मोजां खालामनो हायो सबबो बयनिबो नांगौ बेफोरनि थाखाय आरो बैसोगोराफोरनि थाखायबो बेफोरखौ जोङो नाजानांगोन दा जोंहा मेडिकेल नांगोन मोजां मेडिकेल जेब्ला बैसो जायो मानसिया बेराम आजारा साग्लोबनो हमो अब्ला जोङो जाहाथे खाथियावनो थानानै जोङो मोजां मोनसे सिकित्सा मोननो हायो डक्टरनि जों सार्भिस मोननो हायो नार्सनि जों बेखौ जों नाजागासिनो दङ दा जोङो जिखिनि जोंहा हस्पिटालफोर दङ बेफोरखौ जोङो मोजां खालामनांगोन बेयाव जिखिनि फेसिलिटि नांगौ बेखौ जों लाबोनो हायोबा निस्सय जोंनि नोगोरारिफोरनि लोगोसे सिनियर सिटिजेनफोराबो बे बेनिफिटखौ मोनगोन दा मुसलपुरनि हस्पिटाल जोंनि निउ सलिडारिटि हस्पिटाल बेवहाय जोङो अभाब अभियोग बेखौ लानानै जों बावैसो असम सरकारनि साइन्स बिभागनि माने मन्त्रि अशोक सिंहाल मानगोनां गेदेमा बिथांमोनखौ सावरायबाय आरो बिथाङाबो बाथ्रा होदों जे जोङो सब हाजोबाबाबो मेजर जिखिनि हस्पिटाल दोङो बेखौ जों मोजां बानायलांगोन बिथाङा प्रमिस लादों आरो जोङो गाबोन अलरेडि गलागावआव मोनसे गोदान
Jokowi Kemana medical living itu जोङो दावनि गियानजों हासारखौ संथायजों जों गायसननो फाउन्डेसननो आरो डक्टर रबि बर' हस्पिटालावबो जोङो दसे खामानिखौ आइसिइउ दा बे आइसिइउआ फांसननो जानानै बेखौ जोङो बानायफिननो जोङो रायज्लायनो खालामसिगोन दा बेल' नङा बैसोगोरा हिसाबै जोङो नागरिक हिसाबै सिनियर सिटिजेन जेनेबा जोङो सोरबा साख्रि मावनाय मानसिफोर थायो सोरबा साख्रि मावैबो थायो दा ओरैनो इन जेनेरेल नियमा जाबाय आयुष्मान भारतनि 5 लाखनि जिथु बिना मुलिया चिकित्सानि जिथु कार्ड मोनो बे कार्डखौ 70 बोसोर जाबा साख्रियालाबो मोनो बे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन साख्रियालाबो 70 बोसोर जाबायबा बे आयुष्मान कार्डखौ मोनो गतिके बेखौ सोरबा मिथियै मानसि थानो हायो नोंथांमोनाबो मिथियो लिडार हिसाबै जोंहा बेलेग बेलेगफोरखौबो जों बुंनांगोन खायसेया हयथ' न'निफ्राय ओंखारैनो मिथियाबो आरो आङो नोंथांमोनखौ मोजां मोनदों दा जे जोङो बेबायदि बैसोआव ज' थांनानै मोनसे गावनि मोनसे बेस्थ'ता मोनसे समाजनि सिन्था सामाजिक सिन्था लानानै बा हारिनि बैसोखौ लानानै बे गौथुमखौ बानायना जोबोद बाख्नायदों बिराद गोनांथि दङ बैसो बारायलांनाय लोगो लोगो मोनसे आइसलेट फिल जायो मानसिफोरा बा फिसाला फिसाजोफोराबो हाबा जाना थांजोब्बाय बोराय बुरै सानैल' जाबाय बिसोरबो बेस्थ' सोलाबा बेफोरबायदि मोनसे अबस्थायाव जोङो आइसलेट थायोबा जों बेमार आजारा नारसिनो बेखायनो जोङो लोगो नांनानै थानांगौ ज' जानांगौ सम सब समावथ' हाया जेब्ला माब्लाबा समाव फैनानै थाब बिनिमय सुखु दुखुनि थाब बिनिमय आरो माब्लाबा देहानिबो जगाखन बा जोङो बिराद गोराखौथ' हाला गुबुन थिखांनायखौ खालि ओरैनो हालका फुलका जों माबानो हायो थाबायनाय मोनसे हारसिङैबो थाबायनो गोसो जाया नङा होमबा बाथ्रा रायलायनाय हाजोनो जुदि फिल्डखौ जुदि थाबसो गिदिङो बेवबो बिराद बेयाम गतिके बेफोरखौ नांगौ जोङो सुसाइस्थ' जोङो रैखा खालामनो थाखाय जों बेफोरखौ नांगौ आरो निस्सय नोंथांमोना बेफोरबायदिनो बुजिसंगोन आरो हायोबाथ' जोङो सिनियर सिटिजेन एसे पार्क बानायबावनानै जोङो दालानांगौ नङा होमबा जोङो मोजां पार्कआव थांनो हाया जिबायदि सेंग्रा सिख्लाफोरा बेवहाय आइसक्रिम जागोन नङा होमबा साफ्रें साफ्रें गाननानै आइसक्रिम कफि लोंगोन जों हाया इयाव दा गतिके जोंहा बेफोरबायदिबो थानांगोन ना मोजां दंफां लाइफां थानाय जोंहा पार्क बेफोरबायदि नङाबा आं मोनोबा टाउन जायगा जानाय नालाय बारा टाउनाव मोजां नङा बिसोरो दाथ' मोजां आरोब्ला आंबो बेनो गोनियाव ना एमएलए थानो गोनांलै बिमा बोसोराव हाला आहा बस्तर होनना बुंबायलै गाबोन ना अहा बस्तर एमएलए kami terus lagi yang ada yang berada di sana bisa kerja atau pilih-pilih macam mana pilih-pilih macam mana juga ada pun juga tapi orang dalam distrik headquarter kalau mana kita nak disiung-siung pibai Treasury yang pibai bapa pensiun kita mana dosen kaya semua hotel itu baik kan dosen kaya dia hanya le baik semua dia le pilih tadi betul kan oh ada kayak itu hak orang dari lah हाजा खाबाय सार टेलेसि जिरायथ'वाखै प्रेसबो दङ दा जोंना गैला प्रेसआ प्रेसबो दङ मोजां दा मा बुंबावनो आंथ' इसा गैला माबा दा बेनो जों ज' जाजाय थानांगोन मायबा प्रब्लेम जादों जों सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोङो मोनफ्रोमबो समाव जोङो रायजोनि सिन्था आरो बैसोगोराफोरनि सिन्ताखौ प्रायरिटि होननानै रायजोनि सिन्ता बेनो जोंनि उद्देश्य दा बेनो बिथांमोना मिथिं आरामसे खालामदो
समस्या बेयावनो जोंना जोंना जों रायज्लायनोलाय मा समाव जि समस्या जायो नोंथांमोना बुंनांगोन न' आंबो सिं हायो दाबले जोंहा सिब साबजेक्टआव रायज्लायनानै हायो दाबले अखम सरकारजों हायो न' बेफोरखौ लानानै जोङो रायज्लायगोन आरो दा जोङो सानदों जोंनि ओनसोलफ्राव एसि गारि दोङो एसि बास आसामाव जों नुयो मा जों आसामावनो जोंहा दोङो बासाव दिनै आङो ट्रेन्सपर्ट बिभागनि मन्त्रि सरन बर'ना न'दानि खोथा अलरेडि आं निकासिनिफ्राय नलबारि दावरानिफ्राय नलबारि होदों आरो रायजोआ जुदि उथिगोन बायदिबा एखे पाका बागानिफ्रायबो नलबारि गंसे होदों आदा आंबो माबाय सुंथाब थाबानो जाथों मानसिबो मिलायनांबायना खालि गारि थांबाबो मोजां नङा तारमाने एसि बास एखे दाम तारमाने मानो नलबारि होनदों नलबारियाव जोंहा चार्जिं पइन्टआ दङ चार्जार नंनाय नङा बेखौ फैबाय आरो बासावबो थांनांगोन जोंहा बेखौ दा सावरायगोन मा नलबारि जों हागोन बे हिसाबै जों बेखौ जनाय उनाव बेखिनिखौनो सावरायनानै नोंथांमोन बयखौबो गोसोआव गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय जासिबावनानै मोजां होनायनि जासिबावनानै आरो आंखौ बिदि बिथिङाव जौगानाय बेखेवनो होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि जौगानायनि थाखाय हाबाफारिनि बिबुंथि आं बेखौनो फोजोबबाय आरो बेयाव आं बेखौ बेखेवना होनायनि थाखाय गोजोननाय